हाजोब्लावर पाथायलाय जि साबानो ना Coming to all जोंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय बिराद गाजा गामियाव माखासे जों दिनै बास समायनाखा बे जायगाया नायबाथाय नोंसोर नायबाय थानो लुगैगोन नाथाय नै जोंनिया बेनो मोनसे प्रब्लेम मानसिफ्रा न' लुनो हालिया दरखारानो रावबो नायना जोंखौ नायदो लोगोफोर जोंना बन्दुआ नै बा बिराद सिन्था बिस्रा बिराद सिन्थायाव दङ मा खालामनो जोंनि सोमखोर फोथार बेसे समायना नोंथांमोना नायबाय था जोंना जायगाया गय बारि थाइजौ बारि गासिबो जोंनि गामि समायना समायना न' गासिबावबो नुगोन समायना समायना गय बारि बेफोरबायदि जायगाखौ बोरै बावनो नालाय फुख्रिबो दंलायलायो लोगोसे एसे समायना जोंनि गामि सोमखोर फोथार जेरैथिंबो हाजो सेराव बेसे समायना रायजो जादोंना हर बर'फ्रा दैसा स्राय स्राय ना सारथावना गामि बेफोरो ना सारै सारै जानो मोजां जाथारगोन बे जायगायाव जों नुलिया बिदि जायाखै सानसे ओमफ्राय एसे समायना जोंनि फोथार नोंथांमोना नायनो हागोन नायबाय था इउटुब चेनेलाव माबायदि दङ दे बिदिबा लोगोफोर नायबाय थादो दे र' आं नोंसोरखौ भिउफोरखौ खिन्थागासिनो आङो समायना समायना भिउफोरखौ